खुलुमबाय आंनि बे गोदानै लाबोनाय डेली आपडेट बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। गोदानसिन खौरां, सोलिबाय थानाय आरो मुलुगनाङैनो जौगालु जागासिनो थानाय माखासे गोनां बाथ्राफोर मिथिनो मोनगोन। दिनैनि मोननैसो खौराङाव दङ। सेथि खौराङाव दङ 12 आगस्तखालि गुवाहाटीआव उत्तर प्रदेशनि सानै सुबुंखौ हमनाय जादोंमोन। जालुकबारी पुलिस थानानि सिङाव थानाय मालिगाव नीलाचल फ्लाइअभारनि खाथियाव एकाउन्ट्स कल'नि र'डआव नायग्रोमनाय जादोंमोन। अपारेशननि समाव पुलिस मावख'गिरिफोरा 1.365 ग्राम गिलिरनि मोनसे नंखाय सना नाव बायदि महरनि बेसादजों लोगोसे 4,700 रां आरो मोनसे हेक्स ब्लेड मोन्नाय जादों। सानै सुबुंखौ बनारस जिल्लानि जेतपुरा पुलिस थानानि सिङाव थानाय सररा गामिनि थागिरि आहमेद आरो उत्तर प्रदेशनि चान्दुवाली जिल्लानि मंगलसराय पुलिस थानानि सिङाव थानाय बिसरदै गामिनि राशिद आहमेद होनना सिनायथि होदों। सानैबो सन्देह गोनां सुबुंफोरा दा आयेनारि बिजिरनायजों मोगा-मोगि जागासिनो दङ। नैथि खौराङाव दङ आसाम सोरखारा गुबुन गुबुन बिफानाव सा 1,127 बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ गथायदों। पिडब्लिउडि आरो सावस्रि फाहामगिरि सोलोंथाइ बिफानाव हाबनाय दिनैनि 1,127 लाइमोनफोरनो थिसनथाइ बिलाइ गथायदों आरो हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि दा 3 बोसोराव 99,097 सोरखारि साख्रि होबाय होनना आरो लोगोसे बुंदों दि 1 लाख जाख्ल'नाय गैयै सोरखारि साख्रिनि थाखाय जोंनि थांखिनि फारसे आरोबाव मोनसे आगान होबाय होनना फोरमायदों। थामथि खौराङाव दङ कटन मुलुगसोलोंसालिया थाइलेन्ड बेंकक हादोर गेजेरारि ताइक्वान्ड' चेम्पियनशिप मेडेल देरहाना हादरखौ गोग्गा होदों। मुलुगसोलोंसालिनि एथलीट्सफोरा मोनबा बान्था मोननो हादोंमोन, मोनसे सना, 2 रुपा आरो 2 ब्रन्ज। राकिम जयति दास गल्ड मेडेल, लिजा रेहमान सिलभार मेडेल, वायलिना मलिया सिलभार मेडेल, मृणालिनी डेका ब्रन्ज मेडेल, मनीषा हाजरिका ब्रन्ज मेडेल मोननो हादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि रुनिकाटानि सिङाव थानाय गोजौसिन गेजेर फरायसालियाव 1 कौटि रांनि बाजेटजों लुफुंनाय अडिट'रियाम हलखौ मैया बेखेवनानै होबाय लक सभानि एमपि जयन्त बसुमतारीया। थांनाय समाव फरायसालिनि गुबुन गुबुन हाबाफारिखौ खुंनो रुनिकाटा गोजौ गेजेर फरायसालिया मोजां अडिट'रियाम गैयामोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सोरखारा क'क्राझार जिल्ला दुलाराय आसाम ट्राइबेल संघ आरो क'क्राझार जिल्लानि ब्रह्म धोरोम आफादनो हा राननानै होदों। बिटिआरनि लेन्ड एन्ड रिभिउनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि नाजानायाव क'क्राझार सोहोरनि पाद्राघाटआव 5 बिगानिबो बांसिन हाखौ ट्राइबेल रेस्ट हाउस लुफुंनो थाखाय आयेन बायदियै रानना होदों क'क्राझारनि सार्कोल अफिसार रितुपर्ना दासआ। बिनाय बायदियै हाखौ मोन्नायनि थाखाय बिटिआर सरकार आरो लेन्ड एन्ड रिभिउनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीखौ साबायखर जासिदों क'क्राझार जिल्लानि ट्राइबेल संघ आरो ब्रह्म धोरोम आफादआ। द'थि खौराङाव दङ आगरतलानि आगरतला रेलवे स्टेशनाव सा 16 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमनाय जादों। बेनि गेजेराव सा 13आ हौवासा आरो 3आ हिनजावसामोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया मंगलबारनि मोनाबिलियाव जादोंमोन। बे सुबुंफोरखौ जायगानि बिबानगिरिफोरा हमथादोंमोन आरो आयेननि गुबुन गुबुन दफाफोरनि सिङाव आगरतला सोरखारि रेलवे पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ दिनै बिजिरसालियाव थिसननाय जागोन होनना फोरमायदों। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ मिजानुर रहमान, शफिकुल इस्लाम, मोहम्मद आलिमान आली, मोहम्मद मिलन, शाहाबुल, शरीफुल शेख, कबीर शेख, लिजा खातुन, तानिया खान, एतिक शेख, बृंदावन मंडल, आब्दुल हकीम, मोहम्मद इदुल, मोहम्मद आब्दुल रहमान, मोहम्मद आयुब आली, मोहम्मद जायराल आरो दा बिथांमोननि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ भारतनि 78थि उदांस्रि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै भारतनि गुबुन गुबुन जायगायाव हार तिरंगा यात्रा खालामनायखौ नुनो मोन्दों। बे फालिथायखौ लोब्बा लानानै चिरां जिल्लानि काजलगाव कमिसनारनि मावख'निफ्राय बाइक रेलिखौ बेखेवना होदों एमपि जयन्त बसुमतारीया आरो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन रायजो सभानि एमपि श्री रोंगसा नार्जारी, श्री पि विजया भास्कर रेड्डी आइएएस, डिस्ट्रिक्ट कमिसनार चिरां श्री
एक्सकार्ट गार्ड, आइपिएस सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस, चिरां आरो गुबुन गुबुन सुबुंफोरखौ नुनो मोननाय जादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।